फैलायबाय लाइभ दासो सुथि मोनदोंलाय सुथि मोननानै फैबाय साइकेला गैलाना थाबायबोनांगौ बिराद लेट जायो आरो आधा घन्टा लाखायो थाबायबोनायावनो ओंखाम ओंख्रि संनांगौ जानोसैलाय जोंना मोना लायबाय ओमफ्राय नै बे गन्थंआव नोंसोरो गोजा नुदोंना बेयो गोजानो नै मोनायाव नोमबाजैया बोरै सौख्रुबलाबायना दोनखो आंखौ थालखौ मोनाखै आं सौख्रुबलाजोबनानै दोनबाय नै गन्थंआव नायलाय गोजा दा नै सेस खालामना दोनखाबाय ओरैबायदि बियो आंखौ मोनायाव सौख्रुबजोबना सौखे सौखा खालामना दोनजोबबाय नोमबाजैजों नै गन्थंआ सौख्रुबजानानै गोजा जानानै दं आंना मोनायाव उन्दुनायाव आं गोदो गोदो उन्दुलांफुनायाव सौख्रुबना होदों बेयो नै थाल मोनाखै आङो बोरै सौखे सौखा खालामना दोनखो बेयो मोनायाव गन्थंआनो बिराद सानानै दं आयौ आदा बोरै जाखो ने बोरै सौखे सौखा खालामना दोनजोबखो सेस जाबाय नै दाना जि गाज्रि नुबाय मोजां नायलाय नै खाथियाव नैलाय नैबावनो नै गोजा जालायखाबाय दा सौखेखादों बोरैबा थाल मोनाखै आरो आङो दहाय फुङावसो नायसनदां बोरैबा आयना नायनायावसो बोरै गोजा जा नुनायखाय मा जाखो बेलाय साननानै नायदां नायोब्ला नुबाय गन्थंआनो गिब्लेनासो दं हेलौ आदा फार्स्ट कमेन्ट मा ओंख्रि जोंना ओंख्रियानो दाबो गैया नै दासो फैदों साइकेल गैयिनि थाबाय फैनानै दासो सफैदों नै मानबायबोबाय थाबायबोबाय दा सफैबाय आरो नै न'आव सफैनानै ओंखाम संबावनांगौसो ओंखाम संनांगौ फालाया आंनि बेहा जि सुनांगौ आरो बिदिसो नै फाला रानलायखाबाय मोनायाव मैया ओंखाम सङैनिनो बे गन्थंआव सौखिखादों खोमा बे ओंखायनो दिनै ओंखामखौ संहोथारनो नागिरबाय थाबनो ओइ जिया सुफैदों नोंहाबो बे मोनायाव आंखौ मा गन्थंआव सोंनानै दोननानै गोजा जानानै दं दाबो आंनि गन्थंखौ मोजां नुदों नोङो गोलावखाय गावना थंब्रे-ब्रेथ' गन्थंआ गैया ओंखाम संनांगौ नै थोगोना थोआब्रा ओंखामालाय ओंखामा नायलाय बानलु बाथोन दा थोगोनदां बहाथो बेदर मोनजाबावनांगौ जाखो बानलु बाथोन नङाबालाय एसे जानोसैदां दा थोनाय नङा नोंनो दा एसे जागोन बे मटरखौ भाजा एवदोब्रा ना आं एवनांगौ दे बोरै कमेन्ट खालामलायदो खबर सबर बोरै दं लोगोफोर दानि बोसोराथ' बारलांसैयानो नै नङा होमबा गाबोन समफोरनिफ्राय हेपि निउ इयार जाबाय नै रेशमा नार्जारि हि आदा मा खबर बिराद मोजां जोङो बिराद मोजां मोनदों गोसोखौ बे गोदान बोसोरा फैगासिनो नालाय सानसेल'सैथ' मा खालामदों आदा जोंना हेलेना मोसाहारि मा खालामदों होनदों जेबो खालामाखै ओंखाम संनो नागिरदों नै दासो खामानिनिफ्राय फैदों आरो खामानिनिफ्राय फैनानै दा ओंखाम संनो नागिरदों नै जोब्बायना लोगोफोर मोसानाय रंजानायफ्रा जोब्बाय दा आरो दा गोदान बोसोरनि रंजादोलाय नै जानुवारि 1 थारिखनि ना गोजाङाखै नामा दा गैयालै जोंनियाव गोजांनो रोङा जोंनियाव एकदम गरमसो माथो ओंख्रि हेलेना बसुमतारी सोंदों मा ओंख्रि होननानै गैया ओंख्रियानो संथ'वाखै जोंना बानलु बाथोनसो देनांगौनो थौसिनि ओंख्रि होनो नामा बिदिखौ बानलु बिदै आरो ओमफ्राय जोंना रेशमा नार्जारिया होनदों मा खाम आदा ओंखामाथ' जोंना संथ'वाखै ओंखाम गोजांसो जोंना ओंखाम गोजां मा जायगा आदा नों थानाया आं थानाया जयानगर 4 ब्लक बेंगालर जयानगर 4 ब्लकआव थायो जोङो आंनाबो गोदै बानायनांसिगोन माब्ला सुथि मोनबा हिनजाव मोजां मोनो थांलिया होननांगौ नै मोसादों आं मोसानोसै नङा दखान थांनानै बिदि बानायनांगौ
नंगौ हनै माबानो आंलाय आंखौ नैबे गन्थंआव सौना होनानै मा जायगा आदा नों थानाया बेखौथ' बुंखांखाबाय ने दा कमेन्टआ माथो सिरि जाथ'बाय दे कमेन्टआ हरबाय था कमेन्टफोर आरो ब्लुफोर होनांगौबा आंनो बयनिखौबो ब्लु होना होजोबनोसै बयबो लोगो जालायबानो जाबाय दे आं ब्लु खालामना होनि बयनिखौबो ब्लु होजोबनि नै बयखौबो ब्लु होनोसै हेलेना होबाय ओमफ्रायो दैस्माया होबाय दिप्ति होबाय बयनाबो चेनेल दंलायोबा गावबागाव जइन जालायदो आरो लोगोफोर दै बयखौबो होना होखाबाय आं रावबो रागा जोंलायनो नांला बयबो समाननो जइन जालायनानै लालायदो आरो बयबो नङा होनब्ला लोगोफोर आं थोरसि सुनानै ओंखाम संग्रोनि बा नोंथांमोना बे समावनो सम फटाफट थुनानै दोनहरदो आरो कमेन्टफोरखौ सौखे जानायनि बादलाखौ दिनै आंबो लागोन र' बानलु बाथोन होनानै बेखौ खिगु होखागोन आं दिनै बानलु बाथोन जाहोनानै फैसा दोगोन दा बोरै जाखो कमेन्टआनो माथो रावबो गैलालाय कमेन्टफोरखौनो नुहरासै आं बायराजा आदा आदा होनलायदों फुरसुनाराव गाखोगोन जोंना रिंखाङा मा होनदों आदा आं थांथ'नोसै आलायारन सेकेन्डआव सेकेन्ड श' नायनि दे नायदो दे फंबाय बिराद मोजां बयनिबो भिडिअफोरखौ नायलायना होनांगौ ना नायबानो जाबाय दे माबायदि नायफेराखै अबावबासो दङ नामा ना चेनेल माबाफोर नायदों नामा इउटुबाव हगारथ'वाखै दा आलायारनफोरखौ Hey! जिया सुफैनो हाला नों दाबो जिया नै रायलायफैलाय एसे लाइभआव नै खोनायाखै एसे रायलायफोर नै आं बोद' होनना सिगां What I'm doing. Này, tersi sunandang tersi. Haji sude. Tersi sunandang. Engkam chongbai. Haji sunace. Ini mana kumsi udah.
स्रांखौ लाइट होनांगौ ना लाइट होसै ada मोनगोनबो दाउदैया सिं लाबोखोमाना जाफैदों नै बिसिबांनि लाबोनानै जाफैदों बियो दाउदैनि बिल होननाङा बियो ना मानि दाउदैनि 10,000 20,000 दाउदैनि बिल बियो गाबोन दै फैनाय नङा ना कमेन्टआबो दैस्रि जाखो लोगोफोर मा आन्दायजोबखो नामा बयबो सुना गालांखानोसै आङो सिरि जाजोब्बाय बयबो ने दाबो बुंनांगौ गोदान बोसोर सफैनोसैलै लोगोफोर बोरै बोरै जाखो लोगोफोर गोदान बोसोरा सफैबायानो माथो बयबो सिरि सिरि गोदान बोसोरनि रावबो माबाफोरबो खिथाहरनो रोंला नामा कमेन्टफोरावलाय हे लोगोफोर गोदान बोसोरा सफैबाय लासै लासैनो सफैमारबाय बोथोराबो सोलायलांबाय मासफोराबो गोदान गोदान सोलायबाय थाबाय नाथाय जोंनि न'खरा मानो सोलायनो रोङा ने सोलायनाय गैया जानाय लोंनायफोराबो सोलायबाय थायो बोथोरै बोथोर लानानै बोथोरै बोथोर बयबो सोलायो नाथाय जोंनि लाइफआव सोलायनाय गैया दोंसे मेथाइ दामनानै स्राय मोसानोसैलायलै लोगोफोर नैबेयावबो नै गोदान बोसोरनि बिराद साजायदों आरो जोंनियाव नायनो हागोन नै लाइट ब्रेव ब्रेव खालामदों नै गोदान बोसोरनि ओरैबायदि बरिया साजायनानै दङ नै ओरैबो नायनो हागोन नै खिरखिजों मिलायनि साजायनायफ्रा साजायलाजोबदों आरो गन्थंखौ जि गाज्रि मोनखादों बोरै बेयाव गन्थंआव सौखिबाय बेनो गन्थंआबो ओमफ्राय गन्थं गुदुङाबो मोसौ हालिथामसो हाबजानो नागिरलायबाय जोंना खाथियाव नायहोबा जि गाज्रि नुजायो बेनो सौखिना होदों आरो गन्थंखौनो सौखिनानै सौख्रबना होदों बोरैबा जानानै थाबाय आरो गन्थंआनो दा रावबो गैथ'थारला माथो लोगोफोर रावबो कमेन्टबो खालामला माबो खालामला बाय बायसैलै लोगोफोर गाबोन समफोर फैफिनबाय दोनदो मानो थुजोबखो गाबोन समफोरबो लाइभआव फैफिनसै जों बाय बाय दिनै दसेल' फैखादोंमोन बाय गुड नाइट